खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिसिनि सिइएम हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सायाव गोदानै अजद दैखांनायनि बाथ्रा बुंबावदों। मा अजद दैखांबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव आरो बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला आबसु आरो इउपिपिएलनि गुबै जेंनाया दा जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लाइमोन फरायसा आफादफोरा सोमावसारदों बे सोमावसारनाया मोनद' हारिनो जा एसटि होनो नागिरनाय बेनि थांखिनि हेंथायै नङा। आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय एबा जा जेंना बे जेंनायानो जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया माबोरै गोहोआव फैफिनखौ बै गोहोआव फैफिननायखौ लानानैसो गिदिर जेंना एबा गुबै जेंना होननानै बे समाव अजद दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव, जेराव बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जा मोनद' हारिनो एसटि होनायनि जा एनअसि होदोंमोन बेनि बेरेखायै जा सोमावसारदों बे सोमावसारनायनि गेजेराव एबा जा सोमावसारनायनि फिन जाथायनि गेजेरजों आलादा महर होनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै जेंना बे गुबै जेंनाया मोनद' हारिनो एसटि होनायनि थाखाय नङा। बे जेंनाया जाहैबाय एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गुबै जेंना बे जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव माबोरै फैफिनखो आरो बेखौ माबोरैहाय हाग्रामा महिलारि बिथांनि पावारखौ माबोरै फोजोबनो हागोन बेसो गुबै जेंना होननानै बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों बिटिसिनि सिइएम हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'जाथावदि दिनै बारग' बिएलटिफोरनो गासै आसाम सरकारा गासै 442 सोद्रोमाफोरनो बारग' बिएलटि सोद्रोमाफोरनो चेक रानदोंमोन आरो बे चेक राननाय हाबाफारिया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बे हाबाफारि जादोंमोन। बे चेक राननाय हाबाफारिया जादोंमोन आरो बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिटिसिनि सिइएम हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदि आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेंना आरो प्रमद बर'नि इउपिपिएलनि जेंना बे जेंनाया मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखा नङा एबा मोनद' हारिनो एसटि होनाया गुबै जेंना नङा। बिथांमोननि गुबै जेंनाया जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथाङा माबोरै पावाराव फैफिनखो आरो हाग्रामा महिलारिखौ माबोरैहाय बोख्लायनो हागोन बेसो बिथांमोननि गुबै जेंना होननानै बे समाव खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। ইহঁতৰতো 6 জনগোষ্ঠীটো আসল ইস্যু নহয়, মানে হাগ্ৰামা কেনেকৈ এই পাৱাৰত আহিলে ইয়াকে সহ্য কৰিব নোৱাৰে ইহঁতে। এই কাৰণে এইটো গণ্ডগোল আৰম্ভ কৰিছে। কথা সেইটোৱে কণ্টিনিউ কৰি থাকিব, একদিন ৰেষ্ট ল'ব নেক্সট দিনা কৰিব এনেকুৱাই। মুঠতে আন্দোলন আৰম্ভ হৈছে, যে বস্তুটো নহয় ইয়াৰ ওপৰত ইছ্যু বনাই পেলাই ইহঁতে আন্দোলন কৰি থাকিব। 6 জনগোষ্ঠী মেইন ইছ্যু নহয়, আপচুৰ বা ইউপিপিএলৰ যিটো সেইদিনা আমাৰ এছেম্বলিত আক্ৰমণ কৰিছে সেইটো 6 জনগোষ্ঠীৰ লগত কোনো সম্পৰ্ক নাই। সম্পৰ্কটো আছে আমাৰ বিপিএফ দলক মানে কেনেকৈ পাৱাৰৰ পৰা আঁতৰি লৈ যাব পাৰে বা পাৱাৰটো চেছ কৰিব পাৰে তাৰ কাৰণেহে ইহঁতে ব্যস্ত।